गिदिर गिदिरफोरखौ साबायखर बावदों जोङो नैबे साइकेलखौ मोननायनि थाखायहाय दिनैनि बे सान्तिपुर ब्लकआव जोङो बे साइकेलखौ मोननाय जाबाय। दानि सरकारा जे जोंनो अनसुंथाइ होबाय जोङो बे साइकेलखौ मोननाय जाबाय आरो जों बिनि थाखायनो जोबोद खुसि जादों। बेखौ जोङो दा बिदिनो मैगं थाइगं बायदिसिना बोनायफ्राव जोङो फानहैनायफ्राव बेखौ लांगोन आरो। नों ओरैनो मा खालामो, मा बिजनेस खालामो? दाउ फानो आंनि बोराया, दाउ लांनायाव बेखौ लांगोन आरो। दा बेखौ मोननानै मा गोजोननाय फोरमायगोन जेनेबा? गोजोननाय मोन्दों बेखौ मोननायनि थाखायहाय बिदिनो मोनसे खामानियावहाय जों बाहायनो हागोन। जोङो बिदिनो दाउ लांनाय, दखानाव थांनाय, मैगं लायनाय बिदिनो आरो। धन्यबाद थाबाय बे दिनैनि बे मिडिया बिथांमोननिसिम। दिनै बे सान्तिपुर VCDC आरो ब्लकनि आन्दाराव दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि अननायाव आरो रनजित बसुमतारीनि अननायाव दिनै जोङो बिटिआर सरकारनि बे हेफाजाबजों जोङो बे दामग्रा एबा माइक सेटखौ जोङो मोनफुंनो हाबाय। आरो बिनि थाखायनो आं बिटिआर सरकारखौ धन्यबाद होबाय। जाहाथे बेबायदिनो रायजो राजाखौ सरकारखौ सालायनायाव अनलांबाय थानो हायो, गासै सुबुंफोरखौनो अनसायनानै जाहाथे बजबनानै लानो हायो। ओंखायनो रायजो राजाफ्राबो जाहाथे बे बिटिआर सरकारखौनो थुलुंगा होनानै जाहाथे बयबो फैनानै जाहाथे मदद होफैयो, आं बेखौनो गासै रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय। आरो बेखौ मोनफुंनायाव आं बहुद गोजोननाय थाबाय। आरो जोंनि बे आश्रमा जाहाथे बयबो बेजोंनो जोङो जोंनि बे कीर्तन गायनाय बा माबा मोनसे धोरोमनि कालसारनि माबा प्रग्राम खुंनायाव जों बेजोंनो मोजाङै सोलिलांनो हागोन। ओंखायनो आंहा बिराद गोजोननाय मोनबाय बे आश्रमनि प्रेसिडेन्ट जानानै। दिनै आं बिसिमावनो धन्यबाद होनानै